Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबावनाय थाबाय। आङो दिनैहाय हासिब दानहैनो नागिरदों आरोना, दंफां हासिब होनो। नोंसिनि बेलेगथिं मा बुङो आं बेखौ मिथिया, खिन्थु जोंनिथिं दंफां हासिब होननानै बुङो आरोना। दा जों बेखौ लायनो थाखाय ओंखारदों। आंजों लोगोसे बाजै दंफायो नै। बाजै हामबे दंफां हासिब मेरला दङ, जोंनिजों लांफैनो हागोन लोगोफोर। नोंथांमोनाबो जुदि लांफैनो गोसोबा बे जोंनि एरियानि आरोना, लांफैनो गोसोबा लांफैनो हागोन आरो जोंनिथिं। थोरे बिदिब्ला जों हासिब लायनो थांसै। नै जों हासिब दानो थाखाय सिखाबो लाना फैखाबाय, खासिजों हागोन आरोना। दिरुंबो लाबोबाय, नै दिरुंजों खानानै लांसै। फैदो बिदिब्ला नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे नायलांफा। फैदो बिदिब्ला। बैयावनो दानना लांनोसै, बेसेबां मोनगोन बेयावनो। ओरै साबसिन लामाया। गामियाव बुरजा दंथारो। जों थांगासिनो बाजैजों आंजों। ओरैथिं थांसै। बेयो न'आव थांग्रा लामासो। मोजां मोजांखौ लाङासैहाय ने? माबानानै लांनानै। नै बेखौनो होनो जाहैबाय जोंनिथिं दंफां हासिब। नोंसिनिजों मा बुङो जों मिथिया, खिन्थु जोंना बेखौ दंफां हासिब होनो आरोना। बारा गैला, मानसिफ्रा लांफैजोब्बाय। दा जों नागिरनानै मोजां मोजांखौ नागिरनानै दानसिगोन आरोना। नै नायदो, गोराथार। हागासिनो दं बिथाङा। बिथांनि खासिसो नै। खासिजोंसो मोजां हानो। मोजांसो गाहाय गाहायाबो। नै हाबाय लोगोफोर। मोजां मोजांबो दङ आरोना, मोजां मोजांखौ लांजोब्बाय। जोंना लेट जाबायना फैनाया। हरै एसे मोजां मोजां दं, हरैबो लायनोसै। नायो मोजां, औ फोदानदो। बायो गोबां हाना दोननाबो, बोथोर सफैलानो हारसिं माबा जायो। नै लोगोफोर बुरजा जाहांबाय। आंलाय दानलाबो बबावसो सिखाया। खासिजों मोजांसिन जाबाय। खासि दङमोन, ओमफ्राय लाबोआखिसै आङो। खासियालाय दंमोन। फैदो आथिं दानहैनोसै। बबेजों मोजां जानोदा? नै लोगोफोर बुरजा हाबायानो दाननो। हाबाय नै। नै बुरजा जाहांबाय। दिरुंखौ दोंसे लाबोदोंनो। गोलाव दाथननायसै। सिगाङाव मोनसे उनाव मोनसे खानांगौ ना। मेंबाय लोगोफोर, बिनिखायनो दसे थाथ'बाय जोङो। दानफिननोसै दसेनि उनाव दसे थानानै दानसै आरो, मेंबाय आरोना हानानै। दसे रेस्ट लानि। जेबो जाग्रायानो लाबोनांगौमोन। नै लोगोफोर, बेसेबां दानखांबाय आङो। जाबनोसै बेसे बुरजा जायो आरो दा नांगौबा एसे दानदेरबावनोसै आरोना। खाग्रोनोसै बेसे बुरजा जायो। दा थिखोनो हायाबा जारला जागोन ना बुरजाद्रायबाबो। दानखांबाय लोगोफोर, दा जों लानो थांसै आरोना। नै बाजैयाबो लांबाय, थांगासिनो। आंबो थांसै दायो। थिखोनोसै। दानखांबाय लोगोफोर, दानो थांसै जोङो। थांगौ। हालाय लांला बेखौनो। न' मोनहैसान्दियावनो दङहाय। खर'आवबो लाफेरा नालाय रोङा रुजुनो। हाजोब्बाय
थांगासिनो दसेनो थो इयो हरा नै लोगोफोर रुजुनानै थांगासिनो नैनि बाजैहा जि लाबोयैखाय खर'आवबो लानो हाया नालाय जानजियाव लाबाय आरो नै आंहा जि दंखाय रुजुनानै लाबाय नै रुजुनोबो हाया nih coba Rujun kira benar lah halai nih lagi isi ini para buza dengan isi lo para buza dan ini nggak Bikin mensiaunya tarsiaunya hasil tarsiaunya 10 taka aja lah ya 10 taka na 20 taka lah usah 10 taka Ikannya live ya Rena live ini mana nalai nukat jantung kayak Slash ini bikin musang mentar aja Sengkam ya Turi hasibnya apa mana noi resipnya belum musang slashnya musang saya Rena फैबाय लोगोफोर बाजैयाव थांबाय नै गावसिनि न' आंहाबो न'आव फैबाय Ai đây ha Yang khớp nó đừng xin Khổ đồ alo lên mà thưa Khớp nó đừng xin lên फोरां दायो न' मोनफैबाय हासिखौ लानानै फैबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर आं दानि भिडिअखौ बेहायनो दोनथ'नाय जासिगोन बाय बाय